मेगन होथे पस्ट होलायदो जेन आं सोरखौबा रेबानो खालामदों सोरखौबा मार्डारानो खालामदों सोरखौबा माइबायानो खालामदों बा सोरबा राष्ट्रपतिखौ अन्थायानो खुबैदों हाय लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो दा बिराद आं फट' भाइरेल जागासिनो दं बिराद गोजोननाय मोनदों आङो जेराव मा बुङो बेफोरबायदिनो सानसे समाव आं फेमास जानो लुगैखायो माने बियो आंनि मोनसे जालखा आरो फानसाना दोनखानाय जेराव आंखौ भाइरेल खालामनानै बा निउस लाइभआव होनानै फट' बायदिसिना होनानै आं एसे फेमास जायो बियो आंनि माबाखा फानसानानै दोनखानाय थारैनो आंनि फानसानाया जाफुंमारबाय दिनैयो निउस उनथिमारबाय आङो एसे माने सावरायनो गोनां बाथ्रा ओरैबायदि आंनि गोसोनि साननाया दिनै साक्सेसफुल जाबाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो जेरावथ' गाज्रि खामानियावथ' आं भाइरेल जायाखै जेराव आङो हारिनि मोनसे खायसे गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै बुंनाया पाब्लिकआ बयहाबो राइट थायो बेवहाय सोरबा बिराद गेदेर गावबा गावखौ बिराद गेदेर निउस रिपर्टार सानना लाग्रा निउस रादाब फरायग्रा सोरबा खायसेनियाव देहायाव गोख्रोंनो नांनो हागौ बेफोरबायदि नांनाया नंखाय बाखाय फिसा फिसौ बाथ्रायाव जुदि थैयाव रोदायाव थैया रम हाबजोबनानै जुदि देहायाव नाङोब्ला माबोरै नोंसोरलाय बेफोरबायदि हारिनि थाखाय मोनसे पर्टेल निउस बायदिसिना खामानिखौ बोरै मावलांगोन नोंसोरलाय हा गाहायावसो गोग्लैनाय जाबाय दिसुन हा हाजार मानसिया ओरैबायदि गेदेर दाय नाङो सासे मानसिखौ मार्डार खालामनानैब्लाबो बिनि केसा जोबनानै थाङो सासे मानसिखौ रेप खालामनानैब्लाबो बिनि फासिनि केसा माब्लाबा समाव केन्सेल खालामजायो अब्ला नोंथांमोनाथ' हाजार बिजार फिसा फिसौ गामिनिफ्राय बा पलिटिकेलनिफ्राय बायदिसिना रिपर्टखौ जोंफोरबायदि पाब्लिकनिफ्राय बुथुम सोरखौबा सोंखारियो सोरखौबा मोजां बुङो सोरखौबा फेमास खालामो बेफोरबायदि भाइरेल खालामनानै होयो अब्ला नोंथांमोनखौ आसि थुनानै बुंनो थाखाय जोंफोरा मोन्थाय गैया नामा मोन्थाय गैया माने इसेखौनो लाजि मोनखौ गासैबो रिपर्टारा लाजि मोनाखै जायफोरा थैया गरम जायफोरनि दिमागनि दारा खामानि होस्लाबा बेफोरबायदि मानसिया थारैनो देहायाव नांदों आरो बेफोरनि बेलायाव रायजोफोर आं निमाहा बिनाया गाहाम ना निमाहा बियिया गाहाम नोंथांमोना खिन्थाहरदो आंजों निमाहा बिनायाव खैजोन सापर्ट दं निमाहा बिनानियाव खैजोन सापर्ट दं नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय जेराव जोंनि समाजाव दा मा नुदों मिथिबाय जों गेदेरजों गेदेरखौ जों निउसाव होनानै बिराद सोंखारिलायनायखौ जों होनानै पाब्लिकआ बिराद दावराव जायो अब्ला बेफोरबायदि दावराव जाहोनो हायोब्ला दायनिगिरिया सोर मिथिगौदि ओजोंहाय ओरै दावराव जादों ओजोंहाय दावराव जादों निउसनिफ्रायसो नुनानै मिथियो बबे माला मोजां मटिभेशनेल माब्ला मोजां निउस होफेरखो मटिभेशनेल गोनां दिनै हाजार सुबुङा ड्राग्स गान्जायाव दिनै बेसेबांबा आबुं जालांबाय बेसेबांबा दावगालांबाय ड्राग्स गान्जायाव जेराव हाथियार लाहै बेरायग्रा जाबाय रावखौबो रायनो हाला रावखौबो दबथायनो हालिया सिखाव दाखायत जाबाय सोरनिबा बाख्रिनिफ्राय माइ खावना लांग्रा सोरनिबा दखान हासिनानै फैसा थाखा खावना लांग्रा सोरनिबा गय बागाननिफ्राय गय खावना लांग्रा फानहैनानै ड्राग्स गान्जा बायनानै जाग्रा हाजार उन्दै गथ'फोरा देहा फालांगियाव दिनैयो हाबनो हमदों बेफोरखौ माने कन्ट्रल खालामनो हायाखै हा जोंफोरबायदि नंखाय बाखाय मा बुङो बेफोरबायदि सोंखारिनायनि थाखाय इसे एनै सोंखारिनायनि थाखाय सारा बर'फोरनि रिपर्टारानो निउसावनो बेफोरबायदिखौ होनो हादोंब्ला इमान गेदेर जाथाय जायो दिनै हाजार सुबुङा गुबुनजों खारफालांगासिनो दं हाजार सुबुङा बेसेबांबा गोरोन्थि मावगासिनो दं बेफोरबायदिखौ माने आसि दिन्थिनानै बुंनो हायाखै हा बिराद गोजोननाय मोनदों आरो आङो निउसनि मानसिफोर जेराव आंनि फट'खौ दिनै मोनफा आपग्रेड खालामगासिनो दं आंखौ फेमास खालामदों जेराव आंनि इउटुब चेनेलाबो ग्रथ जानो हासिगौ माने सासे मानसिखौ रात बिराद डेभेलप खालामनानै होनाय जादों बिनि थाखाय बिराद गोजोननाय साबायखर बावहोबाय आङो निउस जायफोरा बिराद देहायाव नांनानै गावजों गाव बुंलायलायनानै ओरै फन हरलाय आंनि फारसे रायलायनानै थैया बिराद गरम जादों होथारनांगौ होननानै नारसिन एफआइआर होनो नाजादों नाथाय एफआइआर होयोब्लादि मा बेसादाव एफआइआर होनो हायो बेखौ नाय बुहुत नर्मेल स्टेप बियो बुहुत नर्मेल स्टेप जेराव आंनिख्रुइ बांसिन नोंसोर आंखौ दा भाइरेल खालामना दाय मावगासिनो दं बेखौबो आं नेगासिनो दं
इजिलि गिनो रोङि मानसिखौ दा आवगाय गिनो रोंनाय मानसिखौ आवगाय खिन्थु आंनाव गिनो रोंनाय गिनो हानाय थै थोबसेबो गैया आं गावनि जिउखौनो थोबसेबो गिया मिथिबाय जिउआव मानसिया थैनो थाखाय जोनोम लायो थैनो थाखायनो जोनोम लायो अब्ला थैनायखौ मानो गिनांगौ आं दुरपक नङा नोंसोरबायदि आरो आङो पुलिसखौबो गिया मानो होनब्ला बेवहाय गोबां पइन्ट थायो आरो बाथ्रा बुंनो हानायनि पइन्ट थायो बा लेगेल इलिगेल होननाय बाथ्रा थायो जेराव आं बुंनो गोसो जायाखैमोन नोंथांमोना आंखौ जेरै मेरै फट' बा मोखांखौलाय मेगनखौलाय मानो होथेलायनांगौ मेगनखौबो हो आंखौ फेमास खालामगासिनो दं बर' आइजो हिसाबै आं सासे साहस गोनाङाव आङो दिनैहाय नुजाथिनो हाबाय बेखायनो थेंक इउ स' माच जेराव आंखौ सोरबाफोर पार्टियाव बिराद आइजोनि थाखाय साहस गोनां आइजोनि थाखाय गांहाब उखैहाब नेना थादोंब्ला आंखौ लानो हासिगौ सोरनिबा पार्टिया आंखौ लानो हासिगौ आरो जेरै आंनि नामखौ दिनै ग्रथ खालामनानै होबाय ओरैबायदि फेमास खालामनानै होबाय बेनि थाखाय हाजार रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो निमाहा बिनायनि बाथ्रा बुंदों गोरोन्थिया बयहाबो जायो नंगौ निमाहा बिबाय आङो मानो होनोब्ला बर' हारियाव खायसे गाज्रि खामानि मावनो गाज्रि बायदिसिना सान्थौ थांनायाव बायदिसिना लामाजों थांनायाव बेखौ सोंखारिनो बर' हारियाव मोन्थाय गैया बर' हारियावल' मोन्थाय गैया गुबुन हारियाव मोन्थाय दं गाज्रिखौ मावनो थाखाय बर' हारियाव मोन्थाय दं मोजांखौ मावनो थाखाय बर' हारियाव मोन्थाय गैया बिनि थाखाय आङो निमाहा बिहरबाय रादाब बुथुमग्राफोरनिसिम जायफोरा देहायाव नांदों देहायाव नाङियाथ' जेबो नङा खायसे मोजां खामानिनि थाखाय मावग्राफोरा खायसेयाव सापर्ट होखायो आरो गासिबनावबो देहायाव नांजोबा जायफोरनि ब्रेना तारफोरा जनाय बा थैफोरा बिराद गरम इसेयावनो थैफोरा गरम जानानै गासिबखौबो गरम खालामजोबनांगौ बेनि जिउखौ फोजोबथारनांगौ बेखौ एकदम बदनाम खालामथारनांगौ ओरैबायदि सानग्रा मानसिया बिराद गरम जायो आरो बेवहायनो मिथियो जायफोरा आंखौ दा पस्ट होगासिनो दं मेगन होथे पस्ट होलायदो जेन आं सोरखौबा रेबानो खालामदों सोरखौबा मार्डारानो खालामदों सोरखौबा माइबायानो खालामदों बा सोरबा राष्ट्रपतिखौ अन्थायानो खुबैदों बेफोरबायदि आरो जोंनि बर' समाजाव गाज्रि बुंनायखौ सोंखारिनो मोन्थाय गैया मोजां मावनायखौ सोंखारिनो मोन्थाय दं बेनि थाखायनो निमाहा बिबाय रायजो राजाफोर बिनि थाखाय निमाहा बिहरबाय जाहाथे उनाव नोंथांमोनाबो बर' समाजखौ नांलाय खमलाय गोरोबलायनाय गैयि खालामनानै होआ नोंथांमोनाबो एसे गोसोआव लाखिदो नङाब्ला नोंथांमोनाबो सानसे निमाहा बिफिननांगोन बेखौ गोसोआव लाखि गोजोन्थों